साबायखरखौ आरो आंबो बावहरफादों एनजेपिनि मावथि नोंथांमोननिसिम गोरबोनि अननायखौ आरो जासिहरबावबाय गोलाव जाबाय गोबाव जाबाय गोसोफ्रा बायग्लिबाय जोंहा दहाय आबौ अनजालि मोनसे खोथा बुंदों एनजेपिआ डिसबेन्ड जादोंब्लाबो मोनसे एग्रिमेन्टआव फैदोंब्लाबो नाथाय जोंहा दिनै मावनो गोनां गोबां खामानि दं जोंनि खामानिया अकल रिहेबिलिटेसन एक्स ग्रेसिया केस उइथड्रल दिनै बेखौल' मावनांगौनि नङा बिनि अनगायै बर' माहारिनि राव हारिमु राजखान्थि मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंहा फोसाबनायजों लोगोसे बेखौ जौगाखांहोलांनायाव जेराव जोङो बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि दानानै गालांदों होननानै एनजेपिनि थांखि बिथांखियाव लिरखाना दङ बे हिसाबै जोंहा गोबां जोंहा मावनो गोनां दङ नंगौ जों फैगौ समाव बिथांमोननिफ्राय आरो जों सुबुरुन लानानै जों दिनैहाय जों आरो मावलांनो जों जांखि खालामगोन जेखियानो जाया मानो मावथि लोगो नोंथांमोन इउनाइटेड फराम अफ एनजेपि बे इउनाइटेड सोदोबा एनजेपिनि थाखाय जोबोद मिनिंफुल बे इउनाइटेड सोदोबखौ दिनै बेखौ लानानै मोनसे आफादखौ दानाय जाबाय आफादा जोबखांनायनि उनावहाय नाथाय बेखौ दानाया जोबोद मिनिंफुल ओरैनो जेनेरेलि जों इउनाइटेड होनोब्ला सरासनस्रायै जों बेखौ बारा हयथ' जों सानहराबो जानो हागौ नाथाय एनजेपिनि बेलायावहाय इउनाइटेड सोदोबा जोबोद मिनिंफुल इउनाइटेड होननानै बुङोबा जों फारियै जों टु जइन इनटु वान ज' जइन जालायनानै जों मोनसे महर लाहैनाय नङा होमबा नंगौ थांनाय समाव जेब्ला एग्रिमेन्ट जादोंमोन बिनि सिगां एनजेपिआ मोनब्रै बाहागोआव गावस्रादोंमोन मा जाहोनाव गावस्रादों आं बेखौ बरनायनो थांला आं गुवारै बुंनो थांला नाथाय आफ्टार एग्रिमेन्ट आफ्टार सुक्ति खालामनायनि उनावहाय जों दिनैहाय मोनसे महराव जों फैनो हादों इउनाइटेडलि मोनब्रैबो हान्जाया खौसे जानानै जों फैनो हादों बे जोंनि थाखाय जोबोद स्ट्रं बिराद स्ट्रं मोनसे फर्स बेयो नंगौ जेब्ला जों सुक्ति जानानै दिल्लीनिफ्राय फैबायमोन बे समावनो बे बाथ्राखौ जयवbla सारा सिन्था खालामखादों आरो सिन्था खालामनानै आं बिथांजों लोगोसे थाफानानै जों हर सान साननानै जों मावदोंमोन जोङो मोनब्रै ग्रुपखौ मोनसेयाव इउनिफाइ जों खालामनो हानाय नङा टु मेक इनटु वान जों मोनसे बानायनो हानाय नंलिया बेखौ जों मोनब्रैयावनो दोननांगोन गतिके बेखौ जों इउनाइटेड जों माबोरै लाबोनो हागोन बे पलिसिफोरखौ लालायनानै गोबां सावरायनाय जादोंमोन आरो बेखौ लानानै मोनब्रैबो ग्रुपखौ लानानै जोङो खननै खनथामसो रायज्लायनाय जादोंमोन हयथ' जोंहा बिथांमोनाबो दंमोन रायज्लायै जों मोनसे पर्यायाव फैनो हाबायमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जेब्ला जोङो बेखौ बिथा खालामनानै गिदिर मोनसे अदालगुरियाव प्रग्राम लानो नागिरदोंमोन बे समावनो जयवbla सारखौ फिन आरोबाव जेलाव सोनानै दोनहैफिनदों नाथाय बै समावहाय आं दिनै बुंगोन जोंनि लिडार सासेया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन अदालगुरि कापुरपारायाव जेब्ला बे प्रग्रामखौ बानायदों दिनै संकटसिम सदियासिम जेसेबां बर' रायजो राजाफोर दङ बिथांमोनखौ लिंथुमनानै बर'फोरनि जेसेबां गौथुमफोर दङ पलिटिकेल नन पलिटिकेल गासैखौबो लिडार मावथि गासैखौबो लेंहरजोबनानै जों बर' रायजो राजानिसिम मोनसे क्षमा बिनायनि मोनसे गेदेर जथुमा लानाय जादोंमोन क्षमा बिनो गोनांनि मोनसे खारनानो जाहैबाय जों खौसेयैनो बेखौ लाबाय जों जि थांखि लानानै बर' रायजो राजानो जों होफैनो हायासै जों क्षमा बियो नाथाय जि बुस्थुखौ जों लाना फैबाय बेखौ जोङो ज'यैनो ज' जानानै जों बर' हारिनि थाखाय इयुननि थाखाय जों मोजां खामानि मावलांनोसै बेबायदि बर' रायजो राजानि सिगाङाव समायखिरा लागोन होननानै बे थांखि लानानै आवगायनाय जादोंमोन नाथाय बै समावहायनो सासे दैदेनगिरिया बेरेखा बाथ्रा बुंदोंमोन आं दिनै बुंगोन आंनि खोमायाव बे बुंदों आं बे प्रग्रामाव आं थाया जेब्ला बे प्रग्रामा जागोन अब्ला आं लोमजाफ्लानानैबाबो न'आव थागोन आं बे बाथ्राखौ बुंदोंमोन बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आं दिनै गोसोआवबो गाबखांनाय थायो बे बाथ्राखौ खोनासंनानै नाथाय बेबायदि जानायनि साननैनि उनावनो जयवblaया जेलाव हाबहैफिननो गोनां जाहैबाय बियो रावबो नङा आथिखालनि बिटिआरनि डिपुटि चिफ बिथांनि खुगानिफ्राय बे रावा ओंखारनाय बेखौ नङा होनना बुंनो हाया दिनै बेबायदि बिनिखाय इउनाइटेडआ सिगाङावनो जानांगौमोन नाथाय अब्लाबो जेबो नंला उन सैसोआव जाफैबाय
दिनै मोनसे समाव बे इउनिटिखौ जोंनि गेजेराव खौसेथिखौ लुबैयोया दिनै मैया दाख्लि आरोबाव मोनसे आलादा ग्रुप सोखावनानै दाखायलायबाय बे जोंनि थाखाय आरो खेबसे दुखुनांथाव बाथ्रा जाहैदों आब' अनजालिया मोनसे बाथ्रा जे बुंलांदों दिनै जोंहा गोबां मावनो गोनां दङ एनडिपिनि मावथिफोरजों लोगोसे दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाखौ दिनै बिबान दं जोबोद मावनांगौ दं पलिटिकेलनि लाइनजों पलिटिक्सजोंल' जों हारिखौ मोनसे हारिखौ जों फोथांना लाखिजोबनो हाया थिग আছে दिनै बेखौ जुदि जों दिनै बिथांनि बुंनाय रावजों जुदि जों आवगायनो थाङोब्ला आवगायबाय थांनाय समावनो जोंनि गेजेराव खौसे जानानै बोसोरनै सिगांनो दाखानाय मोनसे बे इउनाइटेड फरामखौहाय दिनै दाख्लै 15 अक्ट'बराव आरोबाव सोखावनानै आलादा मोनसे ग्रुपखौ होनानै दाखायलायबाय आं जोबोद दुखु मोनदों आं बेखौ नुनानै सासे मानसिया क'क्राझार साइडनिफ्राय आंजों रायज्लायहरदोंमोन आं फनाव बुंहरदों बिराद मोजां बाथ्रा बुंहरबाय बिदि दाबाय माबाय बायदि लास्टआव आं बुंहरदोंमोन आं खिन्थु आं सान्थि गैया आं सेटिसफाइड नङा बेबायदि सोखावनायखौ बेसेबां सोखावजाबावनो जोंलाय गावखाबाय आगोलावबो आरो उनावबो दिनै सोखावजाबाय जों दिनै फुथुला खालामजागासिनो दङ 34 years नांनायनि मिनिङा बबाव थाखो जोंनि थाखाय गैयाब्लाबो 3,000नि खाथियाव दिनै जिउ बावनो गोनां जाहैदों एनडिपिनि सोद्रोमाजों लोगोसे जोंनि रायजो राजा आइ आफा जायफ्रा जोंनि सहाय मदद होबोदोंमोन दिनै बिथांमोनाबो जिउआबो दिनै एनडिपिनि सोमावसारनायाव माने रुंसारि जानो गोनां जाहैदों गैयाब्लाबो 3,000नि खमाव जाया एनडिपिनि थांनाय 34 years दावहायाव जिउ गोमानांनाया अब्ला सिन्था खालामदो जों दिनै गाव गावनि व्यक्ति गेइननि थाखाय मोनसे पलिटिकेल लाभालाभनि थाखाय जों दिनैहाय मानो इउनाइटेड फरामखौ दायाखै नंगौ आं बे आफादाव सिगांनिफ्राय आं गैयाब्लाबो नाथाय बाहेरायाव थानानै आङो स्टाडि खालामबाय थादों आरो अबजार्भ खालामबाय थादों आरो आं मरेलि आं सापर्ट होबाय थादों प्रेक्टिकेल आं गैयाब्लाबो आं बेखौ जोबोद मोजां मोनदों नाथाय बे समावहाय आरोबाव जोंनि दैदेनगिरियानो जाय दैदेनगिरिया मोनसे समावहाय उदालगुरि केम्पआव जेब्ला बेटेन दंमोन बेहा आंबो एटेन्ड जादोंमोन बिथाङा बुंदोंमोन दिनै बे एनडिपिआ गैला बे आइजिपिबो दङ बे समाव मोनसे मिटिं जादोंमोन सिट दङ बर'आवबो दं जोबोद दुखु मोनबोदों जोंनि सेंग्राफ्रा जोबोद माबा जादों दिनै बे एनडिपिआ गैला एनडिपि होननायानो गैला आङो बुस्थुआनो दिनै बेबायदि एनडिपि होननाय गैयैया होमबा मैया दाख्लै 15 अक्ट'बराव 15 अक्ट'बराव मानो मा होनदों एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएसन मानो दाहरनो गोनां जावखो नङा होमबा एनडिपिआनो जुदि गैलाबा एनडिपिखौ नाङाब्ला बेनिखायनो जाय मानसिया आंनाव बुंहरदोंमोन आं बेखौ बे जास्ट पलिटिकेल लाभालाभनि थाखाय दानायसो जेबो इसु गैया आं बेखौ बे बाथ्राखौ बुंहरदों नाथाय फारसेथिं जोंनि अबस्थाया मा जाना दं बिथांमोना सिन्था खालामाखै दिनै सान्थि सुक्तिनि उनावबो माखासे दिनै दैदेनगिरिफोरजों लोगोसे जोंनि मावथि लोगोफ्रा दिनै जेलाव हाबनानै दङ जोंनि एक्सट्रिसिया मोननाय रिहाबिलिटेसन मोननाया आलादा बुस्थु दिनै केस उइथड्रल जानाय जायो आलादा बुस्थु नाथाय जोंनि दैदेनगिरिफ्रा दाबो फाउन्डारा जेराव जे हाबना दङ बे बाथ्राखौ दिनै सानदोंना सानाखै जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनै आं बे बाथ्राखौ बुंनाय जादों दा मावनो गोनां बहुद दङ नाथाय जास्ट इलेक्सननि थाखायल' दा बानायनाय जुदि जों बानायनानै फुथुला बायदि मोसाहोबाय थानांगौबा जोंनि सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाया ओरैनो दैयाव थांगोन आं बे बाथ्राखौ बुंहरदों दिनैहाय जों दिनै रायखांनांगोन सिजफायारा जेब्ला 2025 एप्रिल मेनिफ्राय जों जागायजेनबाय बिनि उनाव जों गुवारै सावरायदोंमोन बे समाव अबसे एनडिपि प्रग्रेसखौनो सिस्टार खालामदोंमोन आरडि ग्रुप एस ग्रुपआ सिस्टार खालामाखैमोन दा बे समाव जों ज' थानानै फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों जों सावरायदोंमोन माबायाव थाखोमाखै दिनै माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनि बिदि रायज्लायनायखौ जेबो मदद होआखैमोन नाथाय जों मोनसे समाव लास्टआव मोनसे लामाखौ जों लानो गोनां जादोंमोन दा बै समनि जिथु आन्दलनखौ दैदेननाय एक्सुयेलि प्रेसिडेन्ट जायखौ दानि बिटिआरनि चिफ आंनियावनो हरसे थादों ओंखाम जादों जों मोनसे पलिसि लादों बर' फरायसा आफादखौ जोङो ओरै सोनाबाथ' जोङो बिबान सोलायहोनो हाया जों मोनसे पलिसि खालामनानै बिथांमोना प्रेसिडेन्टसिखौ साननो थाखाय जों स्टुडेन्टखौ जों बोनानै लांदोंमोन बिथांमोननि जिथु प्रग्राम जिथु कनफारेन्स बेखौ आरो
बिनिफ्राय लांनानै बेखौ खायदा कौशलै जों प्रेसिडेन्ट बहायदों जायनि कारनावहाय जोङो एनडिपिआ थोंजोङै जोङो डेम'क्रेटिक प्रसेसजों आन्दलन खालामलांनो सोमावसारनो हायैलाय जों एबसुलिटैनो सोमावसारनानै जोंनि थांखिखौ जाफुंसार होनाय बे थांखि नोजोरजों जों थांदोंमोन बै समाव जों बुंजानो गोनां जादों अनेक बै फरायसाफोरनि लिडारफोरनि खुगाजों एनडिपिनि मानसिफोरनि जाम्बासो जेबोआनो रोङा नंगौ बे बाथ्राया जों बुंजानो गोनां जादों आरो नंगौबो बाथ्राया जोंबो दिनै मोनसे समाव बुंदोंमोन जेब्ला हाग्रायावहाय जों जेब्ला थानानै जों थायोमोन हाग्राया खेमख्रानानै बै समाव जों रायखाङोमोन गोरों मानसि नांगौमोन आफादखौ दैदेननो थाखाय नाथाय बै समावहाय गोरों मानसिफ्रा रावबो आवगाया फासयबोनाय गोजासोमोन दानि डिपुटिसो कबिन्द्र बसुमतारी मोननि खुगानिफ्राय बुङोमोन जोंनो गोरों मानसि नाङा गोरों मानसिया हारि दिनै बेफोरबायदि लामाजों हारि सिबिनायखौ माब्लाबाबो एक्सेप्ट खालामनानै लानो हाया जों रोङैफ्रानो हारिनि थाखाय जों मावलांगोन दिनै बे बाथ्राखौ नाथाय आं बिआर नाब्ला सारनि खोथाखौ आं दाबो गोसोआव दङ जेब्ला जों सुक्ति खालामखानानै फैयो अब्ला बिथाङा बुंदोंमोन बै जिथु जोङो गेदेर मोनसे पाब्लिक प्रग्राम लानाय समावहाय बिथाङा बुंदोंमोन जोङो जि मावबोबाय जिखौ लानानै जों सुक्ति होबाय बेखिनिखौनो जोङो जाहाथे मोजां सालायलांनो थाखाय जोङो जिहेतु सुक्तिया एनडिपिजों जानाय बे एनडिपिजों पिस एग्रिमेन्ट जादों जिहेतु गतिके जोङो रोंबाबो रोङाबाबो 50%आ जोंनिनो केन्डिडेट जानांगोन बे खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन बै समावहाय बाखि 50%आ बे गुबुन पार्टिफ्रा माबायदि रानना लालायो आरो बेबायदिनो ज' मावलांलायनोसै बेबायदि खोथाखौ बिथाङा बुंबाय थादोंमोन नाथाय जोंनि माखासे दैदेनगिरि बै समनि एबसुनि जोंखौ जाम्बा होनग्राफ्रा दिनैहाय बेखौ एक्सेप्ट खालामना लानो हायासै दा बै जाम्बा होनग्रा लिडारफ्रा दिनैहाय जाम्बाफ्रा नांसोमना फैनाय सुक्तिनि थैनि हासाराव बा दिनै बेगरनि हासाराव दिनै बिथांमोनहा सोरबा एमएलए जादों सोरबा एमपि जादों सोरबा इएम जादों सोरबा एमपिलए जागासिनो दं सोरबाया चिफ जादों नङा होमबा सोरनि थैनि हासाराव बिथांमोना जानो मोनदों दिनै जोंखौ फुख्ला खालामगासिनो दङ गाबखाङो दुखु मोनो मेगन मोदै गयो आं बिराद गाबो मालाबा रायलायनानै आरो खोथाफोरखौ पुलिसफोरजों रायलायनानै जों मा पर्जायाव दङ जों मा पर्जायाव सफैनो हाखो दिनै आरोबाव जोंखौ दिनै सफैबाय 15 अक्ट'बराव जिथु दादों आफाद एक्स एनडिपि वेलफेयार ससाइटि ना एस'सिएसन ससाइटि दिनै बेबोथ' सोरबा खर'नि बे पलिसि जानो हागौ सोरबा सासे खर'नि पलिसि जागोन बे जायनिफोराव बोखावना लांबाय आरोबाव खावसे खावलायबाय दिनै रायजो राजाफ्रा जोंखौ फोथायगोनसै बेबायदि जुदि सफल जाबाय थायोबा दिनै इउनाइटेडआ जेसेबांखिनि फोथायजानांगौ बेसेबां जों फोथायजानाय नंलिया दिनै एक्स एनडिपि वेलफेयाराबो जेसेबां फोथायजागोन बेसेबां फोथायजानाय नंलिया गावसिनि गेजेरावनो गावस्रा फोथायलायनाय गैया हारिनि थाखाय सुप्रिम सेक्रेटारि खालामनाया दिनै पलिटिक्सजों खिथु खारफालांबाय दिनै बुंजानो गोनां जाहैगोन इलेक्सनावसो दिनैहाय बेस्थ' जाना थाबाय ঠিক আছে पलिटिकल टेक्निकखौ नांगौ जोंनो नाङाखौ आं बुङा एनि पलिटिकल पार्टि सोरबा बिपिएलआनो जा सोरबा इउपिपिएलआनो जा बा सोरबा बिजेपिआनो जा इंग्रेजआनो जा जायहा जोंनि हायाव सासन खालामफैगोन जि शक्तिया फैगोन बेखौनो जों टेक्निक खालामनो लानांगोन नाथाय सिङाव हाबनानै नङा सायाव थानानै आं बे बाथ्राखौ सिगाङाव बुंबाय थादों नाथाय जोंनि खावसे गोहोआ दिनै सिङाव हाबबाय सिङाव सोजानाय बायदि जाहैबाय बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बेखौ सोरनिबा खर'जों मावजानानै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रानो दिनै मावगासिनो दङ दिनै जाम्बा मावथिफोरखौ लानानै दिनै आरो मोनसे फर्स खालामलायबाय आरो जों गेलेजाबावनोसैलाय बेनिखायनो आं खावलायदों लोगो नोंथांमोनखौ दिनैथ' बेहाय गासिबो जों एनडिपिनि कलिग्स लोगोफोरबो जोंनि दुखु खस्थ' मावबोनायखौ जों मिथिखायोसै जोंनि नांनाया जेसेबां मानसि जायफोर जोहोलावफ्रा दिनै सेक्रिफाइस खालामलांबाय भिक्टिम जालांबाय भिक्टिमाइज जालांबाय दिनै बेखौबो जों मिथिखायोसै जों जि थांनानै दङ इउनाइटेडलि जों फाइट खालामनांगोन दहाय गाहाय आलासि बिथाङा मोनसे खोथा बुंदों इउनाइटेड जों उइ स्टेन्ड डिभाइडेड उइ फल खौसेब्ला जों थांना थागोन नाथाय गावस्राबा जों गोलैगोन गतिके
लोरबां जायालासे गोसोखौ दाद लाखिनानै जाहाथे नोंथांमोना आलासि बिथांमोना जोंखौ जि एडभाइस होदों जि लामा दिन्थिदों बेफोरखौ लानानै जाहाथे जों ज' मावलांनायाव हारिनि थाखाय मावलांनायाव जाहाथे जेंना जेंसिखौ बोस्रांलांनायाव जों ज' आवगायलांनो हायो बेखौ आं खावलायनाय थाबाय। जोंहा मावनांगौ बेलेग दङ रायजो राजानि गेजेराव मिथिहोनांगौ अनेक बाथ्रा दं जों लानांगोन सावरायजों दैदेनगिरिफ्रा थिग जासे आं बेखौ मोजां मोनदों रायजोनि गेजेराव जों हाबनांसिगोन डिस्ट्रिक्टखौसो दानाय जादोंना रायजोनि गेजेराव प्रसार खालामना होनायनि सम फैबाय मानोना आरोबाव जोंखौ मा होनो सोखाव आरो रुल जेरै सासन खालामनाय बेबायदि माबाया आरो सोलिगासिनो दं इलेक्सना खाथिसै नालाय बायदिसिना पलिसि लालायगोन बायदिसिना लफायगोन 20 लाख होगोन 2 लाख 2 कोटी होगोन बायदिसिना खोथा बुंनाय नाथाय जों दिनै मा मोनखो थांनाय बोसोराव इन्डियाया मा मोनखो नङा होमबा सोरबा बुंनो हागोन नामा माबाफोर सुबिदा मोनदों होननाय नोंगौ मोनदों सोरबा सासे सानैया नाथाय मेक्सिमामा दिनै सुबिदाखौ मोनाखै दिनै जोंनि आलासि दैदेनगिरि बुंथिगिरिफ्रा बुंलांबाय थायो फिस सोरजों जादों फिसा एनडिपिनि जादों नाथाय आङो मोनसे बाथ्राखौ आं एग्जाम्पल बुंनांगोन बिएलटिनि बेलायाव हाग्रामा बिथाङा जि सुक्ति खालामदोंमोन नाथाय गावनि कलिग्सखौ बिदि लेफेक्टेड खालामनाया पलिटिक्स गेलेनायखौ आं नुवाखै आं दिनै डिफेक्टनि हाग्रामा जाना खोथाखौ आं बुङाखै आं एग्जाम्पलसो होदों आरो नाथाय जोंनि बेलायाव जोंनि दैदेनगिरिफ्रानो दिनै गावनि मानसिखौ सिनायनो रोङै जाफैबाय सुक्ति खालामग्रा पावार मोननाय लोगो लोगो एनडिपिखौलाय मानो नांबावगौ बेबायदि खोथा बुंफैबाय माबोरै बुंनो हाखो बेबायदि रावखौ बोरै बुंनो हाखो दिनै बिख्ल' नांगौयो बेफोरबायदि बुंनाय रावफ्रा जों बिदि बुंजानो नाङामोन दिनै नायनांगौमोन जोंनि भिक्टिमाइज न'खरजों लोगोसे जायफोरनाखि एनडिपिफोरनि मावथिफोर दङ बिथांमोनखौ नायनांगौमोन आं गेजेर गेजेर बुंदोंमोन भिक्टिमाइज न'खरखौनो न' गंसे गंसे राननानै होना होननानै एसेब्लाबो गोजोनगोन सोरबा रान्दि जाना थाबाय सोरबाया न'खरफ्रा सिलिंखार जालांबाय दिनै हाजार हाजार न' फैदों बेफोरखौ रानना होगौबा रायजोफोरजों बिराद अनजागौमोन मोजां मोनजागौमोन फिनारिफोरखौ ग्रुप ग्रुप रानना होगौमोन सेंग्राफोरनो अब्लाबो जथेस्थ' सहाय जाहैगौमोन नाथाय रावखौबो सिनायलिया माथोखौनो होला आंथ' थाङाबो लोगो हमबाबो सोरबा सोरबा जाय थांनानै बुंजादों प्रेक्टिकेल बिथांमोना बुङो बिथांमोननि खुंथाय जों मिथियो आरो बेबायदि बेबहार खालामजायो होननानै नाथाय बे जोंनि थाखाय एनडिपि हिसाबै जोबोद दुखुनांथाव जाहैदों जोबोद दुखुनांथाव जाहैदों जेखियानो जाया मानो आं गोलाव बुंनो सानलिया जोंहा मावनांगौ गोबां खामानि दङ इयुननि समावहाय जों ज'यै जिखिनि आद्रा थानाय खामानि बेखौ जोङो ज'यै मावलांलायनांगौ लोगोसे जोङो गुबुनफोरनि मदद हेफाजाब लानांगौआ बे टाइम एन्ड सिटुएसननि सायाव सोनारलांबाय थागोन बेखिनिखौनो बुंनानै जोबथारनायाव आं नोंथांनिसिम इयुनाव अराय सम जों लोगो मोनलांनानै थागोन आरो ज' खामानिफोरखौ जोङो